त्रिपुरा हास्ते गनांगेनो एप्रिल ताल हाबका हांके करंग करंग थाई थाई आमजेरगो बिसि कदाल बुसुतेर पालायलायमानि मांफिलि कासाविन दङो आबो हाइकेनो फाइनाय 9 तारिख एप्रिल 2025 बुसुतेरनो लामसुगै याचकना थाङै दङो मनोलं द्रेबिले न्यू मोटर स्टैंड खोलाओ आमजेनि लुकुरगनो अ पान्डा फाइमानजा फाइनान बागै कबखा टीएसबी नि जीएस मोजां सोमेर त्रिपुरा बिउ रिपोर्ट नॉर्थ ईस्ट त्रिपुरा बहुत हायो अबो नरमे बुसुतेर पान्डानो चेंगन बखा थाङै दंमोन पहिलानो खुलुमका जत इलेक्ट्रॉनिक्स मीडिया न आरो हायुं हा गबजानि आरो सिनि हास्तेनि जत लुकुरगनो बसर थांसागां बसर फाइसागांनि पाइफले हामबाय सिबाय याफालो मूलत जों इरो चिनि बुसुक जों पालायनानै थाङै दङ चिनि मनुनि मोटर स्टैंड न्यू मोटर स्टैंड लंटाइबेली सब डिविजन नि अंडर गाय जों इरो जे कमिटी दङ चिनि कमिटी तीनटा चिनि मूल चिनि त्रिपुरा दफारंनि तीनटा मेन जे ऑर्गेनाइजेशन दं मानि त्रिपुरा चुगलाई बुथु त्रिपुरा सोलोंनाय बुथु एवं नारायण पुमां राजा काउंसिल और तीनटा बदल मिलो गइनो जों इदियो मिलिता बाबा खेनो इरो जों इ बुसु संसानानि बागै जों सालाय दंलाय ताबो लाइट थानाय बिसोराव हेबो थायो खैजाक लाइट थांनाय बिसो बोलते जों एवरी इयर नो खाय जतक जागा गो इनकाय मनु दे ताकलायनि प्रथम चिनि स्टेट लेवल बुसु फेस्टिवल अंखा चिनि जां करबुक इदायो जलाया दायो इनकाय एवं चिनि इलंत्रे बिलिनि बिसिंगनो कर्मथि साबो अंगितंगो अंनाय इनकाय कांचन सराबो अंनाय इबिरासि मेलि कांचन सराबो अंनाय एवं मानिकपुर बंनाय सामननि जे मानिकपुर और बंनाय एवं चिनि हुकुति सेनि कुकिलमनि पाराबो चिनि बुसु फेस्टिवल खायजानाय इनकाय मनु गखाय ताकलायनो पयला इनका अरनि कन्वेनर सा चिनि कांचन सारतंगो इकारो अबनि लगे लगे चिनि असिस्टेंट सेक्रेटारी चिनि बौद्ध किशोर सार वानसक त्रिपुरा बंनो जों माने जों तीन जनानो मूलत इदियो खायनायनि बाहेनि प्लानिंग खायलाय वानसकलाय सेंलायखा जत्त लुकुरनो सुबाचु रखा इनकाय जों एवरी इयर जत्त जाखाय खालिनि सिमिखाय ताकलायनि सिमि इरो खायजाका ताखाय इरोनि सिमबो एवरी इयर खायजाय जों प्लानिंग लालाय जा बोसोरब्रै संगारनो न चिनि पांडा तो मूलत जों जदि इंगो खायके अंगाय स्टेट लेवल नि जे प्रोग्राम हो तो 2 दिन नि अंगो 12-13 इंगाय जों इरो जेबो रीजनल लेवल पर सब डिविजनल लेवल बा जों इरो सालसानि खायजा अबंखा 9 तारिख एप्रिल 2025 इंगाय तनिके तो 8 खानाब 9 तारिख खानाब नंनाय इंगाय फुरुंनि 12 तानि सिमि हरनि 11 ता जरा अंनाय ओ आसगनो जों प्रोग्राम माथा जों बिसेकुदमा नियागुलो लुकुरक नासिङै थांमाने अ बिसेकुदाल टेर एबा केबा बुसु फेस्टिवल खुंदो आ पान्डानि बिसिंते खलाय आमथनि लुकुरक तामो फुनुबजाकनाय अबखाय नरमेल नहर मोनले तामका बेलागे हामबाय अ क्वेश्चन खेमेनि बागै चिनि इ मोनो एरिया के जतक सियो मोनो एरिया दे जों जतक जाति उपजाति जनजाति जतक मिलितभावे बसबास खायो जों अबनो नायखनैनो अबनो मानसुगैनो जतक निनो रासामुं मासामुं तंनाय जेमन केरमदि चिनि मामिता तांबिति इंगाय गरिया खेराबाय अबरक तंनाय इंगाय चिनि लेबां बुमानि अबरबो तंनाय आरो स्पेशली जों हजागिरि रगबो तंनाय इंगा आरो पार्टिकुलारली आरो एकटा माने चिनि जाति माने चिमै जे करिनि जाति जेता जोंखाय वानसाहि मानि जेता बंनि बायबो जों बाउल सिंगार जों खायजा अरेंज खायजा एवं बंनि जे लोकनृत्य हिमानि जेता दामाय मानि अबरबो जों यो खायजा इंगाय जते जतक बरक अबना एना छतो मासा जावनानि बागै अबननो जों आपिल खायनि प्ले जे कमिटि हिसाबै बायथागो नरने कमिटिनि बुखाते खलायै करं करं थायो तंना अखरा तखरा सिक्ला सराय खनाय न तामो कबक में तंनाय नरने चिनि कबक मुं तंनाय जतक फायदि इदेयो चिनि मेलानो सहजुगिता खेपेदि नायफायदि नायचतो मासा जों चेंसानाय जाते कोनो हामिया साय आंगे देखे जतक डिसिप्लिन नि मते के मानिलाय चिनि सिक्ला चालाय रंनो बां कबंनाय कमु हामिया नय तातंगदि सामु हामिया तासादि अबनो चिनि कमिटिनि पक्षते कबंनाय जे नायचतो मासा जां खेसंजा जा अबनो नायै बाखानो हेलेंसा खाय तंथ बसर पहिलानो लाम सलायनो हिने अबनो चिनि कमिटिनि एज ए कमिटिनि बाखते